थुनलाइ आफादनि 62 केजि जथुम्मा बाहाय दैमाकुसियाव जादों दा दैमाकुसि होननाय मोनसे बिसम्बि दिहुनदों आं बेखौ बेखेवनो फैदोंमोन बेजों लोगोसेयैनो बाथौ माहाकाव्य आरो बर' रावनि रावखान्थि स्पेलिं खान्थि बानान खान्थि आरो लोगोसेयैनो गासै 80टा जि बिजाब बेखौ आङो बेखेवनो मोनदों 1990 मायथाइनि खुंथायनिफ्राय लायोब्ला मोनसे बिप्लब फैदों रेभलिउसन बर' बेवहाय बहुद बर' खिथाबफोरखौनो हमदों आरो खबरनिफ्राय लानानै सिङाव जि आर्टिकेलफोर बिनि क्वालिटिफ्राबो इमप्रुभ जानो हमदों बे मोनसे जागरण बे बर' बिजाब मोनसे जागरण खारन बे समाव मोनसे सोमावसारनायनि थासारि राव थुनलाइ फोथांनांगौ रायथारफ्रा बयबो लेखा लिरो दा बेनि थाखाय नाथाय दिनैनि दिनाव जिखौ लेखा लिरो बे जाबाय मोनसे क्वालिटि साइन्टिफिक लेंगुवेज साइन्टिफिक लिटारेचार जोंनि लिटारेचारफ्रा साइन्टिफिकेलि इमप्रुभ जाबोदों डेभेलप जाबोदों बिजाबफ्रा खम जालांनो हागौ खिन्थु बिजाबनि क्वालिटिया खम जाया जोंनि दा 1992 मायथाइयाव जेब्ला बिबार लाइसि दिरुनो बै समनि प्रमद चन्द्र ब्रह्म एबा सतिश बसुमतारीमोना जेब्ला आर्टिकेल लिरदोंमोन बर' रावाव सोदोबनि आंखाल सोदोबनि आंखालखौ फोजोबनो बिथांमोना गोबां सोदोब बुथुमदों आरो दिनै सोदोबनि भान्डार गालांबाय जोंनियाव बिथांमोना जि मावलांदों जों दिनै जेसेबांखि बुंनानै लाया मानो बिथांमोन मावलाङामोनबा बर' रावा बेबायदि दिनै 8 स्कुलाव फैबाय आरो CIIL सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज आरो दिनै साहित्य एकाडेमि बायदि आफादफ्रा मोनसे सिक्युरिटि होयो बान्था होयो आं सानो जोंनि गेजेराव माने प्रग्रेसिभ राइटारनि गोनांथि दङ जोंनाव गिदिर हिस्ट'रियानफोर गैया हिस्ट्रि फरायनाय बिराद दङ हिस्ट्रि लिरग्रा गैया हिस्ट'रियानफ्रा गैया आरो जोंनाव ससियेल साइन्टिस्टबो गैया समाज बिगियानिबो गैया समाजखौ बिश्लेषण खालामनानै लिरनो हानाय समाज मोनसे आबुं जानांगौबा हिस्ट'रियानबो थानांगोन आरो समाज बिगियानिबो थानांगोन ससियेल साइन्टिस्टबो थानांगोन आरो दिनैहाय ब्रह्मपुत्रनि जारिमिन जों सोरबा लिरनायखौ फरायदों जोंनि डिमापुर माइबां कासपुर बिनि जारिमिन जों सोरबा लिरलांनायखौ फरायदों नाथाय जों गावजों गाव बा काछारिफोरनि गेजेरावनो गुबुन हारियाबो खुनु मोजां हिस्ट'रियान ओंखाराखै बर'फोरनियावबो ओंखाराखै हिस्ट'रियानबो ओंखारनांगोन जों हिस्ट्रि राइटारबो जानो हानांगोन आरो जोङो ससियेल साइन्टिस्टबो जानो हानांगोन अब्ला बेखौ दिहुननायाव दिनै राइटारफोरनि सायाव गोबां मोनसे बिबान थाबाय जों दा लेखाखौ दिहुननो थिगैनो दं खायफा सोलोंनो दिहुननो प्रेक्टिस बेखौ जों एनकारेज खालामनांगोन खायफाया दिहुननो नाथाय दिहुन राइटार नाम लानो थाङो बेयो जों गाव गोजानबो बुंनो हायाबो जानो हागौ बिजाबनि बिबाङा गोबां खायफा नाथाय सिरियास राइटार जे सोरबाया क्लास 8 स्टुडेन्टखौ बेनिफिट खालामनो सोरबाया 10 स्टुडेन्टखौ बेनिफिट खालामनो सोरबा हायार सेकेन्डारि आरो सोरबाया रिसार्च खालामो सोरबा साइन्टिस्टफोरखौ सोरबाया मा पलिटिसियान एबा इक'नमिस्ट बिथांमोनखौ मदद होनो हाथावथावै बिजाब लिरलांदों बेफोर जाहैबाय मोनसे भेलु दं समाजाव आरो बे बिजाबफोरनि सायाव सोनारनानै मोनसे गोग्गो आरो गोग्गोम समाजा गसंनो हायो बे समाव नुनो मोनो जे गोबां समावनो मोनसे बानसावनाय खोथा आरो गोबां गोरोन्थि जायो जायनि जाहोनाव दिनै एनसिडि मोननाय रावा माने बिटिआरनि बा असमनि बायदिसिना मावख'फोराव लिरजायाखै दासिम बे लं प्रसेस लिरलांबाय थाबानो जायो जेबो नङा बिटिआरावथ' बर' राव लिरै गैयानो मोनफा मोननै बबेबा दं जानो हागौ बेखौबो जों फोजोबलांगोन बाखिथ' बेनि थाखाय मोनसे उसित परिबेस जों लानो हानांगोन बे बर' रावखौ खालि बर'फ्राल' नाजावनानै थायालासिनो गुबुन रावारिफ्राबो नाजावनो हानाय मोनसे राव बाहायोब्ला खालामोब्ला बे जों देरहासार जानो हागोन बे बबेबा मोनसे साइन बर्डआव लिरजानाय लिरजायैया बे मोनसे टेकनिकेल खोथा बेखौ सोरनिबा नोजोराव ओरैनो बासिख'नानै खोन्थानो बेबायदि डिसक्रिमिनेसन खालामनो हानाय रावहाबो गोहो गैया आरो दङब्ला जोंनिनो मोनसे नेग्लिजेन्स बियो आरो गभर्नमेन्टल' नङा जों पाब्लिक लेभेलावबो नेग्लिजेन्स दिनैनो जेनेबा हमना लानो डिस्ट्रिक्टआव जों बयबो जों दरखास्त होनो हायो नाथाय एसेनो लेखा रोंनाय मानसिया बर' दरखास्त होना राव थ' बे फारसे जोंहाबो मोनसे साननो गोनां आरो बे समाव जिहेतु बुंनाय आफादा थांना थानोब्ला बर' बिजोङा बेबायदि बिटिआरनि जिथु एफर्ट दङ 6.3 दासिमबो जाफुङाखै मा बुंगोन सार समाय लागोन जाफुंनाया मोनफ्रोमबो एकर्डआ बहुद सम लायो प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसा दा जाबाय थादों आरो मोनसे कन्डिसनफ्राबो फुलफिल जानांगोन मोनसे नियम दङ जायाखै नङा कलेजा 10 खान प्रभिन्सियेलाइज जाबाय